जोंहा तेजपुर थांनो नागिरदों बास नेबाय दङ तेजपुर दखाननि माल लायनो सेन्देल लायनो मा सेन्देल लाबोयो मा मोनो नायनोसै बास नेबाय दं जों दायो नोंथांमोना लांबाय थादों जबजों मैदेर बिमा नुदों नै मैदेर बिमा मैदेर गिदिर जा मोजां नुखादों जोङो दायो सफैबाय तेजपुर सेन्देल हलसेलावहाय जा मोजां दं आरोना सबखौनो मोनजोबो आरोना बेवहाय मोनफैबाय नै जोङो सेन्देल बासिखांनानै जों हटेलाव मोनफैबाय हटेलावहाय जों ओंखाम जानोसै जाखांनायनि उनावहाय थांनोसै न'आवहाय टाइमाबो एसे लेट जाबाय सेन्देलफोरखौ माखौ लादों माखौ लायाखै आं बेखौहाय खोन्थानो हायासै नेक्स्ट आंनि ब्लगावहाय खोन्थानोसै आङो दखानखौनो खोन्थानोसै मा लादों मा मोनो बेखौ खोन्थागोन आरोना दायो जों ओंखाम जागोना लानोसै नै बेदरजों ओंखाम जाजोब्बाय बेबो मोनसे ओमफ्राय नै दायो जोङो बेनि उनावहाय सेन्देल लाखांबाय ओंखाम जाखांबाय गासैबो कमप्लिट जाजोबनानै जों दायो न'आव फारसे थांफिननोसै ओमफ्राय जों दायो बास स्टेन्डआव दङ ओमफ्राय बासआ माने एकथायावसो खारो आरोना जों 12:30 फैना थाफैखाबाय ओमफ्राय थांनानै दायो थांसै आरोना आं हारसिङै जिरायनानै दङ नै लोगोफोर नायदो ओमफ्राय सेन्देलखौ मा लाखो माखो उनावहाय आङो नेक्स्ट भिडिअ'आवहाय खोन्थानोसै बाय बाय